मर्निं लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दिनै एसएसजि मिटिं दं आरो बेयाव थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोनखौ खिथिलांगोन आङो मानि थाखाय लेंहरदो एसएसजि मिटिंआवहा गासैबो थांजोब्बाय आं हारसिं थांगासिनो नै दायो नै मोनफैबाय लोगोफोर जगासिनो गासैबो ओमफ्राय सेक्रेटारि प्रेसिडेन्टआबो जगासिनो आरो ग्रुपनि इन्सुरेन्स खेवनो फादो लोगोफोर नायजि दावराव जानाय बेयावहा नै 20 थाखानि इन्सुरेन्सआव डकुमेन्टस लादो पान कार्ड आधार कार्ड yang पासबुक बेफोरबायदि लादो आरो नमिनि फिलाप खालामगासिनो जि भिर एखेबारे नै जोब्बाय दायो थांसै नै इन्सुरेन्स खेवबाय जों बे बाजार मैगं बाजार नै लाइ लाफा नै मैगं दायनोसै लानोसैयाव लाइ लाफा लाबाय जोङो आंबो लानि नामा ला इसानि प्रटिन लाखाबाय नङा हरबाय आङो दासो फैदो नामा बैयाव आरो माहा थांबाय बिसोरो फार्मासि थाङोनो गारनानै थांसै